बे समाव दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर' बिथाङा मोनसे गोनांथार आरो गोख्रों बाथ्रा बुंथिदों। एबसुनि आफादगिरि दिपेन बर' बिथाङा मोनसे गिदिर खौरां। एबसुनि आफादगिरि दिपेन बर' बिथाङा जे खौरांगिरिनि गेजेरजों गोख्रों फोसावथाय होदों। जुदि बे समाव आर्टिकेल 280 125 एमेन्डमेन्टखौ जुदि खालामाब्ला एबा संबिजिरारि सोदांनायखौ जुदि खालामाब्ला फैबाय थानाय समाव गोख्रों भाबै सोमावसारनो थाखाय बिथांखि फोसावथाय होदों। बिथां एबसुनि आफादगिरि दिपेन बर' बिथाङा नंगौ नोंथाङा थारखौनो खोनादों जे फैगौ डिसेम्बर दानाव 2 लाख बर' सुबुंखौ लानानै एबा 2 लाख बिटिसिनि थागिबि सुबुंखौ लानानै क'क्राझाराव गोख्रों संग्राम एबा गोख्रों सोमावसारनाय जागोनखौ फोरमायथिदों एबसुनि आफादगिरि दिपेन बर' बिथाङा। जुदि 125 संबिजिरारि सोदांनायखौ फैगौ पार्लियामेन्ट जिरायनायाव जुदि बे समाव खोनासङाब्ला एबा बिलखौ पास खालामाब्ला बे समाव गोख्रों भाबै सोमावसारनो थाखाय बिथांखि लादों एबसुआ। दुलाराय बर' फरायसा आफादा गासै बर' माहारिखौ लानानै फैबाय थानाय डिसेम्बर दानाव क'क्राझाराव 2 लाख सुबुंनि गेदारिंजों सुबुं गौमा खालामनानै जोंनि दाबिखौ नायजता होनो थाखाय जों भारत सरकारखौ खावलायगोन। फैगौ डिसेम्बराव गोख्रों भाबै क'क्राझाराव सोमावसारगोन। गोख्रों भाबै सोमावसारनो थाखाय बिथांखि लादों। 2 लाखनिबो गोजौआव सुबुं गौमा खालामनानै गोख्रों सोमावसारनो थाखाय बिथांखि फोसावदों एबसुनि आफादगिरि दिपेन बर' बिथाङा। नोंथांमोना मिथिगौ जे गोदान दिल्लीयाव साननैनि हाबाफारिजों दिनै आरो गाबोन बे समाव गोख्रों भाबै सोमावसारनो थाखाय बिथांखि लानाय बायदि गोदान दिल्लीयाव दंहैयो आरो गाबोनो 3 घन्टानि हाबाफारिजों जन्तर मन्तराव मोनसे गोख्रों भाबै सोमावसारगोन एबा आर्टिकेल 280 125 एमेन्डमेन्टखौ लानानै गोख्रों भाबै सोमावसारगोन। आरो बेनि अनगायैबो जे कार्बि आलंनि जे एसटि स्टेटास एबा बर'फोरनो एसटि हिल्स होनायनि सायाव गोख्रों भाबै बे समाव दाबिखौ लानानै सोमावसारगोन गोदान दिल्लीयाव गाबोन 3 घन्टानि हाबाफारिजों सोमावसारगोन। आरो फैबाय थानाय जुदि गोजां बोथोरनि जुदि पार्लियामेन्ट जिरायनायाव जुदि बे बिलखौ पास खालामाबा 125 संबिजिरारि सोदांनायखौ जुदि मावफुङाब्ला फैबाय थानाय समाव क'क्राझाराव 2 लाख सुबुं गौमा खालामनानै गोख्रोङै सोमावसारगोन होननानै फोसावथाय होदों एबसुनि आफादगिरि बिथां दिपेन बर' बिथाङा। भारत सरकारखौ जों खावलायदों नैबे उइन्टार सेसनाव पार्लियामेन्ट थांनाय सामार सेसनाव बिथांमोना बेखौ खालामाखिसै। नैबे उइन्टार सेसनाव पार्लियामेन्टआव जिकुनु बिनिमयाव जे भारतनि पार्लियामेन्टआव आर्टिकेल 280 125 एमेन्डमेन्टआ पास जानांगौ आरो कन्स्टिटिउसनेल स्टेटास कन्स्टिटिउसनेल जि भेलिडिटि बर' पिस एकर्ड 2020खौ मर्यादा होनांगौ होननानै जोङो दाबि खालामदों। आरो नङाबा दुलाराय बर' फरायसा आफादा गासै बर' माहारिखौ लानानै फैबाय थानाय डिसेम्बर दानाव क'क्राझाराव 2 लाख सुबुंनि गेदारिंजों सुबुं गौमा खालामनानै जोंनि दाबिखौ नायजता होनो थाखाय जों भारत सरकारखौ खावलायगोन। गोजोन्थों। भारत सरकारखौ जों खावलायदों नैबे उइन्टार सेसनाव पार्लियामेन्ट थांनाय सामार सेसनाव बिथांमोना बेखौ खालामाखिसै। नैबे उइन्टार सेसनाव पार्लियामेन्टआव जिकुनु बिनिमयाव जे भारतनि पार्लियामेन्टआव आर्टिकेल 280 125 एमेन्डमेन्टआ पास जानांगौ आरो कन्स्टिटिउसनेल स्टेटास कन्स्टिटिउसनेल जि भेलिडिटि बर' पिस एकर्ड 2020खौ मर्यादा होनांगौ होननानै जोङो दाबि खालामदों। आरो नङाबा दुलाराय बर' फरायसा आफादा गासै बर' माहारिखौ लानानै फैबाय थानाय डिसेम्बर दानाव क'क्राझाराव 2 लाख सुबुंनि गेदारिंजों सुबुं गौमा खालामनानै जोंनि दाबिखौ नायजता होनो थाखाय जों भारत सरकारखौ खावलायगोन। गोजोन्थों।